खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 अक्ट'बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि आखायाव थानाय रांखावरिफोरा खहा जागोन, गाज्रि सान। बृष राशि। बहाबाफोर दावबायहैयोब्ला खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ, सांग्रां जानांगोन। मिथुन राशि। नोंथाङा गोथार खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन। मकर राशि। गोबावनिफ्रायनो आरजिना लानाय रांखावरिया जामलांगोन, गोसोखौ दुखु मोनगोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, आय गोनां सान जागोन। कन्या राशि। मोजां मोननायजों नागारना थांजानो हागौ, दुखु गोनां सान जागोन। तुला राशि। नोंथाङा गोजौ थाखोनि बिबान मोनगोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन। वृश्चिक राशि। साननाय बादि खामानिफोरा जाफुंगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। धनु राशि। नोंथाङा गावनि मोननांगौ मुवाखौ खोमाना लानांगोन, गोसोखौ गाज्रि मोनगोन। मकर राशि। गावनि अहंखारनि थाखायनो धोन खहा जानो हागौ, गोसो हमथानो नाजानांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि नखराव हिन्जाव मोनालासे थानाय दंब्ला हिन्जाव मोननो हागौ, मोजां सान। मीन राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय थांखिया जाफुंसारगोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।